भेरगावआवबो मुलुगनाङारि योगा दिवस फालिदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव भेरगाव महकुमायारि खुंथाय आफादनि बानजायनायावबो हादोरजों लोगोसे मुलुगनाङारि योगा दिवस फालिनाय जायो। अखा बोथोरनि थाखाय भेरगावनि खैराबारियाव थानाय महरिंगाव फावथिनासालि नब्लाङाव भेरगाव महकुमा बेंगिरि दीपक भुयाजों लोगोसे भेरगावनि गोबां गोजौ थाखोनि मावख' बिबानगिरिफोराबो बाहागो लानानै गावनि सोलेरनि थाखाय मोनसे योगा बे थांखिखौ लानानै योगा खालामो। मख'जायोदि बे योगा खालामनाय समाव खैराबारिनि MCLA भबेन चन्द्र बर', बारग' MLA महेश्वर बर' मोनाबो बाहागो लायो।